हेल' लोगोफोर बे समाव मोनसे गोदान भिडिअ लाबोदों आरो बे भिडिअखौ नोंथांमोना जागायनायनि सिगां नैबे भिडिअ क्लिप्सखौ ससे खोनासंनानै लाग्रोबानो जाबाय। बेनि उनाव नोंथांमोननि सिगाङाव आं मा बुंनो नागिरदों बेखौ नोंथांमोनजों लोगोसे शेयार खालामगोन। बर' সমাজৰ পৰা যিখিনি সহায় পাব লাগিছিল সিহঁতে মোক সহায় নিদিয়ে। গতিকে সেইকাৰণে মই ভাবিছোঁ এইবাৰ 50 বছৰৰ পিছত মই চৰাং মজুৰি থিয়েটাৰ ধ্বংস কৰিম বুলি ভাবিছোঁ। থিয়েটাৰ কৰি লাভ নাই। এতিয়া বহুতো মন্ত্ৰী এম এল এ কয় যে কিয় আপুনি বন্ধ কৰে, কিয় বন্ধ নকৰোঁ? আপোনালোকে যদি মোক সহায় নকৰে, বড়ো ৰাইজে যদি মোক সহায় নকৰে, নিজৰ সম্পত্তিটো গৈছে 65 বিঘা মাটি থিয়েটাৰৰ নামত বিক্ৰী কৰি মাত্ৰ 8 বিঘা মাটি আছে। তথাপি মই ভাগৰি যোৱা নাই, তথাপি মই ৰৈ থকা নাই, তথাপি মই বাগাত দি থকা। কিন্তু বড়ো সমাজে কি বিচাৰিছে, কি ভাবিছে মোক? তাৰমানে সিহঁতক কালচাৰ নালাগে, থিয়েটাৰ নালাগে। এই থিয়েটাৰৰ যোগেদি মই বড়ো সমাজে কিমান সহানুভূতি কৰিছিলোঁ। दा नोंथांमोनहा नुनानै एबा खोनानानै सिनायबाय जानो हागौ गोबाङानो, आरो बेनिफ्राय गोबाङानो बुजियाखै जानो हागौ मा बुंनो नागिरदों। मानो होनबा ससेल' नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ क्लिप्सखौ होनाय जादों। दा बेयाव नोंथांमोनहा नुनो मोननाय जादों बिथां सोरां मन्जु थियेटारनि बिगोमा, जायनि बागै गोबां ससियेल मिडियायाव सिगांनिफ्रायनो ओंखारखांबाय आरो जायफ्रा नोंथांमोना रेगुलार नायदों नोंथांमोना बे चेनेलावबो नुबाय जानो हागौ। दा बिथाङा जोबोद सासे जोंनि बर' हारिनि जोबोद गेदेमा सुबुं, जायखौ जोंनि बर'नि गुबुन सोरबा सासेया दिनैसिम मावनो हायाखै एबा हानायबो नङा, जोङो आन्दाज खालामनो हायो। बे जाहैबाय बिथाङा दिनैसिम फैयै 50 बोसोर सोरां मन्जु थियेटारखौ जोंनि बर'नि मोनसे हारिमुनि बाहागो हिसाबै बिथाङा दैदेनबोगासिनो दङ। आरो बे दैदेनबोबाय थानायाव गोलाव समाव बिथाङा गावनि जेसेबांनाखि सम्पथिफोर दङ एबा गावनि जेसेबांनाखि रांखावरि एबा इक'नमिक्सनि जिथु पार्ट दंमोन बेखौ बिथांमोना खोमाना लानो गोनां जाजोब्बाय होनदों। जेखौ बुंदों नोंथांमोननि सिगाङाव बिथाङा गावनो आगोलनि सिगांनि भिडिअ'आव नोंथांमोना बर'जों बुंनायाव खोनादोंमोन जानो हागौ। दा बिथाङा आसामिसनि मोनसे पर्टेल निउसनि गेजेरजों बिथांमोना फोसावना होदों। दा जेखि जाया मानो, दा बिथांनि बुंनाया बे जोंनि गेजेराव दिनैसिम 50 बोसोर जोबोद मरं खरङै मोनसे सोरां मन्जु जे थियेटार दङमोन, दा बे सोरां मन्जु थियेटारा 50 बोसोरनि उनावहाय बिथाङा बेखौ फोजोबनो लाबोबाय होनदों। दा बे जोंनि थाखाय जोबोद दुखुनि बाथ्रा। आरो बेखौ हमथाना लाखिनांगौआ जाहैबाय बिथांनि एबा बिथां सोरां मन्जुनि मालिक बिथांनि आखाइनि नङा, बियो जोंनि साफ्रोमनिबो रायजो राजानिसो आखाइयाव दङ। बेखायनो बिथाङाबो खावलायदों, जोंबो नाजानांगोन। बेखायनो आंबो मोनसे फिसा भिडिअ खालामनायनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव आर'ज गाबदों, जाहाथे जोङो सोरां मन्जु थियेटारखौ जाहाथे लाखिनो हायो, बेनि थाखाय जों रायजो राजाफ्रा खामानि मावनांगोन। दा बिथाङा बुंदों जे जोंनि रायजो राजाफ्रा बिथांनि थियेटारखौ गोबाङानो अनसायलिया एबा अनसायनायनिफ्राय जानगाराव थाबाय। दा जोङो बेनि गेजेराव नुनो मोननाय जादों बिथाङा मालाबा गोबां सरखारनि अनसुंथाइबो मोनदों, नाथाय बेखिनिया बिथाङा गावनो सिमान जाखादों। नैबे भिडिअनि क्लिपनि अरिजिनेल भिडिअनि लिंकखौ नोंथांमोननो डिसक्रिपसनाव होनाय जागोन, थांनानै खोनासंबा बुजिजोबनो हागोन। दा जेखि जाया मानो बिथांनि जिहेथु थियेटार, बे थियेटारखौ जोङो गामि गामि लेंहरनो नांगोन। आरो बिथाङा जिहेतु आर'ज गाबदों नैबे 50 बोसोराव जाहाथे बयबो अनसायसिनो, बेखौ बिथाङा आर'ज गाबदोंमोन, मिजिंथिदोंमोन, नाथाय बेयो जायाखिसै होनदों। आरो जुदि बेबायदि जायाब्ला एबा जायोब्लाबो बिथाङा बे थियेटारखौ खोमाना नागिरबाय होनदों। नाथाय थियेटारा जुदि गोमायोबा, जोंनि गेजेराव सोरां मन्जु थियेटार गोमायोबा थियेटारानो थैबाय होननानै जों साननो नांगोन। मानो होनबा थियेटारा जोंना 50 बोसोर सोलिबोनाया बेखिनियाल'। आरो जेसेबां जोंनि गेजेराव गोबांथार थियेटार जोनोम जादोंमोन, बिसोरो खायफाया 5 बोसोर सोरबा 10 बोसोर बेनि गेजेरावनो थैलांजोब्बाय। आरो दासिमबो गोदानै 2-3सो थियेटार दङ, बेबो 5 बोसोर 10 बोसोर बिदि थांनायनि उनावहाय बियो थैलांगोन, जोङो बुंनो हायो। एबा जोंनि सिगांनि ट्रेन्डखौ नायोबा जों बुंनो हायो आरो। बेखायनो जोङो बिथाङाबो खावलायदों गावबादि जाहाथे 50 बोसोर सोलिनाय मोनसे थियेटारखौ जाहाथे रायजो राजाफ्रा फोथांनानै लाखियो, बियो बिथांनि आसामोन होनदों। नाथाय थैनायनि सिगां एबा थियेटारा जोबनायनि सिगां बिथाङा बेखौ दुखु खालामबाय आरो, जिहेथु मानो होनबा बेबायदि जायाखिसै होनना बुंदों। दा बेयावनो जोङो खावलायदों। दा गुबै खोनसे बाथ्राया जोंना बे थियेटारनि बिथिङाव जोङो नोंथांमोनाबो नुबाय जानो हागौ, जोंनाव गोसो होआ आरो। थियेटार नायोबा जों टिकेटनि दाना लाबा फ्रियै नायनो लुबैयो। दा अब्ला जोङो टिकेट दाना लासे फ्रियाव नायनो लुबैबा बिथांमोनाथ' फ्रियाव दिन्थिनो हाया। बिथांमोना जाया लोङा गावनि बिसि फिसा न' बां गैयालाबासो न'आव ओरैनो गावबागाव हारसिं बाहाय नोंथांमोननो थियेटार देखायफैनो होननानै देखायफैया। दा बे मोनसे जोंना जोबोद गिदिर बाथ्रा आरोखि। जोंना जबा लकेलाव देखायबा लकेलनि मानसिफ्रा फ्रियै नायनो लुबैयो आरो। दा नैबे मोनसे जोबोद गिदिर जेंना। दा बेयावनो जोंनि थियेटारफोरा थैनो गोनां जायो। दा बेखायनो जोङो खावलायदों नोंथांमोननि गेजेराव, नोंथांमोनाबो बयबो बुं, जाहाथे बिथांनि थियेटारखौ लेंहरो आरो स्कप होयो, नायो बयबो। दा बेखौनो बिथांजों लोगोसे शेयार खालामनो थाबाय, जाहाथे थियेटारनिया जोंनि मोनसे कालसारनि मोनसे जोबोद गिदिर पार्ट। नाथाय एसामिसफोरनिया फिसानिफ्राय जोबोद गिदिर
हाइलाइटसो जालाङो नाथाय जोंनिया गोमालाङो आरो बरंस जोंनि मानसिफ्रा असमिया थियेटारखौसो नायनो होंगो दोंगो थांबावो टाउनाव देखायोबाथ' गोबां 50% बर'फ्रानो नायो नाथाय जोंनि बर' थियेटाराव माने बर' मानसियानो नायफैला अब्ला बेबायदि मोनसे जेंनाया जोबोद लाजिनांथाव आरो खोथायाव दङ एसामिसनि बायदि हाइफाइ जाया होननानै नायाबा बोरै हाइफाइ जानो जोंनि कन्ट्रिबिउसन गैयाबा बिथांमोना माजों देखायनो दा बे मोनसे गिदिर बाथ्रा बेखायनो जाहाथे बयबो अनसायो गोबां बेले बेजे खोथा एबा गोबां गोबाव बुंनाय जाबाय बेखिनिखौनो नोंथांमोनजों लोगोसे शेयार खालामदोंमोन गोजोन्थों।